Hi everyone, welcome back to my Koni Sergei YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे आरोबाव फिन खनसेबाव बरायनाय थाफिनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने जोङो दायो जालायाव थांगासिनो आरोना। ओमफ्राय बहा थांनाय जायो बेखौ नोंथांमोना उनाव मिथिनोसै आरोना। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्लाथाय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। सान्दुंआबो गोसाथार जाहायो नोंथांमोना देखायनोसै। स' थौदो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ जागायलांदोनिसै चिलो। ओमफ्राय नै लोगोफोर जों दायो मोनफैबाय आरोना नै जायगायावहाय। ओमफ्राय आङो लामायाव थानोसै आरोना। अफिसावहाय हाबैला आङो माने बिराद मानसि नालाय सिङावहाय, बेनिखायनो आं हाबैला बायजोआवनो थानोसै आरोना। ओमफ्राय नै लोगोफोर आंहा जयै मेंलाय लांबाय आरोना। गोसोम साइज गैयाबाबो दसे लाबाय आरोना भिडिअखौ। मा होनबावनो आरो सानदुंजों गोसोम जानायसै ना लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर जोंनि खामानिया जोब्बायमोन आरोना। एसे खामानि दंमोन आरोना, आं बेखौ बुंथ'लायला मा खामानिमोन, जायखिजाया मोनसे सार्टिफिकेटबो लाबाय। ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दसे टाइम मोननायनि थाखाय दारागाव हाजोखौनो खनसे नायहैनोसै साननानै लामायावनो प्लेन खालामबाय आरोना। ओमफ्राय नै जों थांगासिनो आरोना दायो। नै बिराद मोजां भिउआ, वाव ओरैबायदि मोजां नांदों आरोना लोगोफोर। मा होनबावनो, दाबायदि बिराद इन्टारेस्टिं जायो आरोना बेरायनो थाखाय। स' नायलांबाय थादो नोंथांमोना। ओमफ्राय नै लोगोफोर गेट मोनफैबाय आरोना जोङो दायो नै। ओमफ्राय गेट पास खालामनो लाबाय आरोना इयावहाय। ओमफ्राय नै लोगोफोर फाइनालि मोनफैबाय आरोना नै। बिराद गोजौ जायगा आरोना, गाहायावसो थांनांगौ आरोना नै। ओरैबायदि मोजां आरो माने बाख्ल' जायो आरोना आखाइजोंसो हमनाय नालाय लोगोफोर। थेवब्लाबो मेनेज खालामनानै नायदो आरोना एसे दारागाव हाजोखौहाय माबायदि, नङा होमबा लोगोफोर।
ओमफ्राय नै लोगोफोर ओरैबायदि भिर आरोना दुगैनायानो लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोनाबो बिराद दुगैनो फैयो आरोना लोगोफोर दुगैनो थाखाय बिराद मोजां आरोना बियो दारागाव हाजोआ लोगोफोर बिराद सान्दुं आरोना हायालै थांफिननोसो ओरैबायदि सान्दुंखायनो गरम जाजोब्बाय आरोना हाया दैयाबो रानजोब्बाय नेचारेलसो लोगोफोर दाबायदियाव एसे मोजां जायो अखा हाबासो मोजां जायो बिराद गरम रानजोबबाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बांद्राय मोजां लानो हायासै आरोना सान्दुंआ बिराद गोसा स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरोना स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबसिन नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय